Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ भिडिअ बरायबाय ओमफ्राय जों दिनै टिपियाव बेरायनो फैदों आरोना ओमफ्राय जि थान्दा मोजां खायाव थानो जोंथिंथ' बिराद गरम जायोना ओमफ्राय जि मोजां थान्दा ओमफ्राय दै गुसुआव थिगसे दुगैबाय जों गोजांलायनाय बिराद मोजां नांबाय फैनानै बिराद बरिया नांदों फैनानै एकदमबारे टिपि सिगाङाव थांथारदोंमोन जोङो ओमफ्राय इयाव दैया एसे खम नालाय ओंखायनो इयाव दुगैयासै ओमफ्राय एसे सिगाङाव फैनानै मोनसे बिराद मोजां मोनबाय जों बेयाव दुगैबाय मालाबा फैबावगोन दुगैनो नोंथांमोनाबो सोरबाफोर दुगैनो लुगैदोंबा इयाव दुगैफैनो हागोन दुगैनो थांगासिनो जोंहा झरनायाव रिटायाराव थांखो सासे सानै साथाम साब्रै साबा आरो दंबावो माखासे दंना गैलाथाय दंबावो मेरला मानसि दंबावो आं गारियाव थाङा आं गारि गाखोनो बायो आं बाइकआवसो थाङो बेबो बाइकआव सब गारि मोजां मोना रावबो बाइकआवसो थाङो दस्रा गारि गाखोनानै रिटाया खर'आनो गिदिंजोब्बाय नै सोर गिदिंनानै गोलैसिगोनसै दा नै बिराद गाहाय बिराद गोजौ हाजो बेयो गाखोहैथां टिपि मोनफैबाय जोङो टिपि दुगैनोसै गिबाय आं थान्दा दा जानो देग्लाय दैयानो गैया नै देग्लाय बारा दैयानो गैया ओंखायनो जों इयाव दुगैला दैयानो गैया नै माबा मानसिफोर गोलैयोमोन गानना फैखादों दुगैनो होननानै हाफपेन्ट सि गानना फैबावदों मालाय सोरबा बोरै गुस्लायलायबाय
गोजांनानै Susan, goodbye. Oh. सर्दी को उठा दे इन्हें क्या करना चाहता है और तो साइंस यार
दायो थांफिननोसै न'आव दा न'आव थांफिननोसै balkongदां ayo आं बिदिनो ओंखारगोन गरम दं चलो एक ही कर दो एक फुल भेज कर देना फ्राई मोमो हम लोग का ऑर्डर दे रहे हो तुम क्या कह रहे हो नों मा जागोन हा ओइ मा जागोन नों आं मोनजागोन आंनिखौ मोनजाया आं हारसिं जागोन आंनिखौ मोनजाया आंनिया फैबाय नै आं बेखौसो जायो पापड़ भी होता है ना menandeng menam nama kenapa rani jadi cumi lagi malah dong sudah jalan itu